Good morning लोगोफोर नै फुंनिफ्रायनो खामानि दिनैबो ओंखाम संखांबाय आरोना दा ओंख्रि संबावनांगौ दङ संलांबाय थानोसै बिदिनो सानफ्रोमबो संगो जागौ आरो बिदिनो संगो जागौ जालांबायानो थागोन लोगोफोर स' भिडिअखौ नायलांदो दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्ट जागोन आरोना जों गुबुन जायगायाव दायो ओंखारलांगोन दसे उनावनो स' साहा फुलि बिफां लायनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय ज' साहा फुलिखौ माबायदि बानायो आरो दामफोरा बेसे आरो माबोरै दैखोयो माबायदि बोख्लायो गारियावहाय नोंथांमोना नुगोन आरोना मा सिस्टेमै मावो जोंनिथिं गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन सिस्टेम जानो हागौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना सिगाङावनो दायो ओंख्रि संनायनि मस्लाफोर देना होग्रोनोसै बिनि उनाव संनानै जानानै थांनोसै आरोना खामानियाव स' नायलांबाय थादो लोगोफोर एवगासिनो दिनै जानायनिया नै दायो लागालायनोसै जालायनोसै संग्राया संबाय मस्लाफोरखौ देना होखांजोब्बाय आरोना आङो दायो मोनबाला जानोसै लोगोफोर लोगोफोर साहा फुलि लांफैदोलै साहा फुलि बारा गिदिर गिदिर नङा आरो एसे फिसा फिसा हागोन ना हारसिं अबस्था फैया बेखौथ' होनदां सेस जाजोब्बाय माथो नानानै अन्थाइनि खामानि माथो बिदिनो जायो आरोना बालि लायब्ला दायो एवबाबो होनांसिगोन आरो प्लास्टिक होनांसिगोन माबासो साहा फुलि लांनो हायदो लोगोफोर साहा फुलि स' जाबग्राथ' गैथ'वा मा थांजानो दालाय ना फुङावनो हायबाय ट्रेक्टराव जि बरिया बार नांबोयो मोखांथिं ड्राइभाराथ' गुंग्राय गोरलै गलायबाय लागाव नै बिथिंजा बोरायजोब्बाय माथो नै बेबायदियाबो जायो गायबा दसेनो दानस'नानैल' होनांगौ बोसोरसेयावनो जायो अदाय थिखोनोसै नायलांबाय थादो लोगोफोर नै थिखोजेनबाय जाबगासिनो फुलिया बेखौ बस्थायाव रोगायो आरोना 20 पिस रोगायो साहा फुलिखौ बोरै जाबोनो गारियाव रोङाबा जाया बेबो जाबनो रोंनाङो रोगागासिनो बिथिंनिफ्राय फंबाय आरो फुलियानो दायो न'आव थांनायनि फागोसो जासिगोन फुलिया होखांबाय 3000ल'सो लादो बारा लायाखै बिगासेनिल' फुलिया फांसेयाव थाइथामै मोनबाय आरोना दा जानुवारि फेब्रुवारिथिं आरो दामा बारा जालायगोन बे सिजोन जायोना गायनायनि दा एसे खम आरोना दामफोरा दा न'आव लांनानै मोजां आल लानांगोन बेखौ दै होनानै मोजाङै नङाबाथ' थैनायनि चान्स थायो आरोना थ' दायो थांसै न'थिं लोगोफोर साहा लोंहोगोन जों मालिकआ साहा लोंलांदो होननानै लोंलांसै सफैबाय गारिया जाबाय हा गारिया हाबथावना लामा गैला सिगाङावबो हाबोमोन हाबनायालाय बेयाव दिनसै खामानि जोबलायबाय नै सफैलायबाय जोबनायाथ' जोबाखै
दा बोख्लायबावनांगोन आरो बिलाइ साहा फुलिया बिथिंहाय कलम दानहोदोंमोन कलम साहा मेचिनजों ओंखाम जानायनि टाइम जाबाय आरो ना जानो ओंखाम जानो लोंलांसै बिसोरखौ मेचिन हाग्राफोरखौबो नै माबायदि दानजोबखो नायदो टाक्ला पाहार खालामजोब्बाय नै दाननानै लागावगासिनो नै दानगासिनो कलम मेचिनजों माबायदि जादों नै ना पुरा चिर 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 दानलांखायो आरो ना फांखायानो गाज्रि जायोसै गायबाथाय थिगानो बौदों बौनायाबा मालाबा समाव हास्लाबियाव बेबायदि दाननो गोनां जायो आरो ना इमारजेन्सियाव मेचिनफोरजों नङाबाथ' आखाइजों दानोब्ला मोजां जायो आरो ना मोजांसिन आखाइजों दाननो हायोब्लासो उपाय गैया ना जाबना दोनजोब्बाय आरो ना फुलिखौ बेयावहाय लाबोनानै ग्रोब जाबना दोनबाय दा दै सारनांसिगोन बेयाव दै मोजां दै साराबा थैजोबगोन बेयो ओंखायनो दै सारनांसिगोन दायो